खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोरनानै नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै आरोबाव 9000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ नोंथांमोना थिगखौनो खोनादों जानो हागौ नैबे अरुणोदय स्किमनि जोहै नोंथांमोना आरोबाव 9000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै माब्ला आरोबाव 9000 फैसाखौ मोननो हागोन आरो सोरबादिया नोंथांमोना मोननो हागोन आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब आं नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो दा नोंथांमोना जायफोर दाख्लै बावै 9000 फैसाखौ मोननो हाबाय अरुणोदय स्किमनि जे फेब्रुवारि नङा मार्चनि 10 तारिखआव जायफोर नोंथांमोना मोननो हाबाय नोंथांमोना गोसोखौथ' जोबोद मोजां मोनदों जानांगौ एबा नोंथांमोना गोसोआव गोजोननाय मोनदोंमोन जानो हागौ जे नोंथांमोना 9000 फैसाखौ मोननो हाबाय होननानै दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना 9000 फैसाखौ मोननो हायासै जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमखौ एप्लाइ खालामदोंमोनबाबो जेनेबा नोंथांमोननि नामा बेनिफिसियाल लिस्टआव फैयासै आरो जायफोर नोंथांमोना सिगांनिफ्रायनो अरुणोदय स्किमनि जे मुलाम्फाखौ मोनबाय थाखायोमोनबाबो जेनेबा माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय नङाबा नाम दानजानाय बायदिनि जाहोनाव नोंथांमोना जेनेबा 9000 फैसाखौ मोननो हायै नोंथांमोना गोसोखौ बोरैबा मोनदों जानो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखायनो जोंहा गोजोनथाव रादाबा ओंखारना फैदों दा बे गोजोनथाव रादाबा बेनो जाहैबाय नैबे अरुणोदय स्किमनि जोहै 9000 फैसाखौ सोना होबावसिगोन नाथायबा जायफोर नोंथांमोना 9000 फैसाखौ मोनखांबाय अरुणोदय स्किमनि जोहै दा नोंथांमोना बे 9000 फैसाखौ मोननो हानाय नङा जायफोर नोंथांमोनासो दाख्लै बावै 9000 फैसाखौ मोननो हायाखै नोंथांमोनाबो मोनगोन आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि थाखाय गोदान एप्लाइ खालामगोन मानो होनोबा जोंहा इलेक्सननि उनाव गोदान एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दं नालाय दा बेनिखायनो गोदान एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाबो जेनेबा सेलेक्ट जायोबा बेनिफिसियाल लिस्टआव नोंनि नामाबो फैयोबा दा नोंथाङाबो फार्स्टआव जेब्ला नोंनि बे अरुणोदयनि फैसाखौ सोजेनगोन दा ओइ दिनखालिनो नोंथांमोननिसिम 9000 फैसाखौ सोना हरग्रोगोन जाहैबाय जेनेबा ओरैनोथ' नोंथांमोना मासाव 1250 फैसा मोनो नालाय दा बेनिखायनो बे 1250 फैसा सोनायनि जायगायाव जायफोर नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामगोन जायफोर नोंथांमोना अरुणोदयनि 9000 फैसाखौ दाख्लै मोननो हायाखै सिगांनिफ्राय मोनबाय थानाय नोंथांमोनाबो माने डाइरेक्ट 9000 फैसाखौसो नोंथांमोना मोनग्रोनो हागोन जाहैबाय दा बे गोजोनथाव रादाबखौ नोंथांमोना दायो गासिबो मिथिना मोननो हाबाय जानो हागौ दा बेनिफ्राय बेदो गोदान एप्लाइखौ नोंथांमोना माब्ला एप्लाइ खालामनो हागोन इलेक्सननि उनावनो एप्लाइ खालामनो नोंथांमोना मोनगासिनो दं गासै 15 लाखनिबो बांसिन आरोबाव मानसिफोरखौ अरुणोदय स्किमाव सोसनदेरनो नागिरबाय दा बेनिखायनो आंथ' बुंनो थाङो माने गोबां महिलाफ्रानो अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो थांगासिनो दङ इलेक्सननि उनावनो दा बिनिफ्राय जेनेबा नोंथांमोना जायफोर रेशन कार्ड गोनां दा नोंथांमोनाल'सो एप्लाइ खालामनो हायो नालाय दा बेनिखायनो रेशन कार्डनि जोंहा गोदान एप्लाइनि चान्सखौबो होबावसिगोन इलेक्सननि उनाव माने नोंथांमोना गिबियावनो रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हासिगोन दा बेनिफ्राय नोंथांमोना अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइबो खालामनो हासिगोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम मैया दाख्लै भिडिअखौ लाबोगासिनो दंखायो नोंथांमोना रेशन कार्डनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामनो हायो बिनि बागै आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरगासिनो दङ दा बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाखादो रेशन कार्डखौ नोंथांमोना बोरै बानायनो हायो बिनि बागै अब्लासो नोंथांमोना गासैबो डकुमेन्टसफोरखौ रेडि खालामनानै एप्लाइ खालामनो हागोन नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैला जायफोर नोंथांमोना 9000 फैसाखौ मोननो हायाखैमोन नोंथांमोना गोसोखौ बोरैबा मोनबाय थादोंमोन जानो हागौ मानो होनोबा गुबुनफ्रा मोनजोबोबा गावहा मोनालासिनो थायोबा एसेबाबो गोसोखौ बोरैबा मोनखायोखा दा बेनिखायनो नैबे 9000 फैसाखौ जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियाल लिस्टआव दङमोन नायख्ल' नोंथांमोना मोननो हायासै नामफोर दानजानानै जायखिजाया गुबुन मोनसे जाहोननि थाखाय मोननो हायासै नोंथांमोना 9000 फैसाखौ इलेक्सननि उनाव मोननो थांगासिनो दं आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना इलेक्सननि उनाव गोदानै एप्लाइ खालामगोन नोंथांमोननि नामाबो बेनिफिसियाल लिस्टआव फैखांनायनि उनाव जेब्लानो नोंथांमोननि अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोनाया जागायजेनगोन दा बे सोजेननायावनो नोंनि बे 9000 फैसाखौ सोना हरगोननो दा बेखौ जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम दायो रादायखौ होबाय दा बेखौ नोंथांमोना गासिबो दायो बुजिना मोननो हाबाय जानांगौ
दा बेखिनियावनो नोंथांमोना गासिबो बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे मोनसे गोजोनथाव रादाबनि बागै मिथिनो हायो दा बिनिफ्राय नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय जेब्लानो अरुणाचल स्किमनि एप्लाइ जागोन अब्लानो आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन फर्मफोरखौ नोंथांमोना बोरै मोननो हागोन बोरै फिलआप खालामनो नांगोन आं बेफोर गासिबो डिटेल्सखौनो खोन्थाहरगोन आरो रेशन कार्डनि बागै आं जेब्लानो एप्लाइ खालामनाया जागोन अब्लानो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनिबो दायो शेयार खालामनो थाखाय आं आरोबाव खावलायनाय थाबावबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों